पुलिसफोरखौबो लाना फैयो खुलुमनानै रायजोफोर बेखौथ' बुंनोबो हाला आङो मालाय दंफैखायो 1000 होनबा बारायबाय आङो I love you होनजाथ'ला र' सेंग्राफोर होमबाबो बुजिखादोंना आब'मोना नांला नंखागौबा सिख्लाफोर साबसिन दं आखाइ थिखोसाय दे सिख्लाफोरा फसायदोंना फसायाखै बिथांखौ फसायदों बेखौथ' बुंनोबो हाला आङो मालाय दंफैखायो आंना बे गैया ओंखायनो सिन्था गैया दे जेबो नङा नै गारि सिङाव दङ दासो हेपि निउ इयार रायजोफोर गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय हामदुलुरफोर सोमावनानै जोंहानि न'आव हाबफै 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 मा होननाय जाखो बुजिला आङो सानथालि रावहा हाबफै हाबफै होनबा फै फै होननाय जायोनो थेंक इउ गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोबाय आब' मादै आदा फंबायमोननिसिम गासैनिसिमबो आरो नैथियाव आङो हामबाय होनो सानो जोंनि प्रग्राम कमिटि आदामोननो आंखौबो नोंथांमोननि इसिबां मेहेरगोनां प्रग्रामावहाय आंखौबो हांख्राय हरनायनि थाखाय दिनै रंसारि बिक्रम बर' गोसोखां हारिमु मोनाबिलियावबो आंखौहाय हांख्राय हरनायनि थाखाय थेंक इउ बारा सम एक्चुअली आङो राभासो दे आङो बर' नङा ओंखायनो रायलायनायाव एसे थाबथा जादों होमबाबो बुजिखादोंना आब'मोना I love you होनजाथ'ला र' सेंग्राफोर दसेनि उनाव होनोसै I love you खौहाय गिनांगौ आजिखालि पुलिसफोरखौबो लाना फैयो I love you होनबा आङो एसे गगा मोननानै दङ मैया दाबसे जायगायाव प्रग्राम खालामहैदोंमोन आङो एसे मोनालायदों गान खननायावहाय मायबा बेसुराबो जानो हागोन बेनिखायनो आङो सिगांनो आवगोलनो आङो क्षमा बियो खननायाव जुदि माबा गोरोन्थि जाबा निमाहा होदो दा समाव आङो जोंनि ब्र निपु बसुमातारिखौबो आङो लेंहरो जावजा मेथाइ खननोसै जोङो जागोन दा जावजा मेथाइ खोनासंनो गोसो ना रायजोफोर जोङो फार्स्ट टाइम लोगो मोनदों ब्र निपुजों गान खननायाव मानिबा भुल जानो हागोन सानैजों जिहेतु प्रेक्टिस गैलाया बे आदामोनखौहाय आङो दाखालि लोगो मोनखांबाय निमुआ ना निमुआ गामियावहाय आङो आदामोनखौ लोगो मोनखांबाय दाखालि बाट निपु ब्र'जों आङो दिनै फार्स्ट टाइम बिराद गोजोननाय मोनदों आङो निपु ब्र'जों लोगो मोननानै दा समाव आङो बिथांखौ खावलायहरो जौस्राङाव फैनो थाखाय माइक्र'फन एटा दियोसुन 500 थाखा 1000 होनबा बारायबाय आङो लाफा मा जाखो बेबा लाफाया सोरनावबो लाफा दंबा हरनो हागोन दे आंनो बायनानैसो जानाङो ओरैनोबा 10 थाखा मुथासेयावहाय फैसाबो गैया नालाय बायनो हाला उनाव 500 जागोन दे जागोन र' जों जावजा खनग्रोनोसै दे हेल' लटु